हेलौ लोगोफोर, गोदान आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। नोंथांमोना दासिमबो आधार कार्डजों भटार कार्डजों लिंक खालामाखैब्ला नोंथांमोना लिंक खालामनानै लाबानो जाबाय नैबे भिडिअनि गेजेरजों। आरो नोंथांमोना आधार कार्डजों भटार कार्डजों लिंक जागोन ना जायाखै नोंथांमोना चेक खालामनानै दाबो लायाखैबा नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों लाबानो जाबाय। लास्ट सिबां नाय भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय, अब्लानो नोंसोरो फुल प्रसेसखौ मोनजोबगोन। अब्ला नायलांदो भिडिअखौ जोबजासिम। भटार आरो आधारखौ लिंक खालामनो थाखाय नोंथांमोना एप्सनि गोनांथि जागोन। नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनानै नोंथांमोना एप्सखौ डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। भटार हेल्पलाइन एप्सनि नामा नोंथांमोना इनस्टल खालामना लाबानो जाबाय। बेनि गेजेरजोंनो नोंथांमोना बेनि थ्रुयैनो नोंथांमोना भटार आरो आधार कार्डखौ लिंक खालामनो हागोन। आरो लोगोसे नोंथांमोना स्टेटास नायनो हागोन रेफारेन्स नाम्बारजों लिंक जादोंना जायाखै। अब्ला भिडिअखौ बारा गोबाव खालामलांला, फैदो जागायनोसै। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। गासैबो प्रसेसखौनो आं खोन्थाजोबगोन, नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों मोनलांजोबगोन। अब्ला जागायनोसै। नोङो एप्सखौ अपेन खालामदो। नैबे अपेनाव नोङो खनसे थुनानै होदो। आंबो थुनोसै, नोंबो थुबानो जाबाय। बेनिफ्राय बेफोरबायदि गेवबाय, नोङो मोजाङै नायबानो जाबाय। बेफोरबायदि गेवगोन नोंनावबो। गाहायाव लिरनाय दङ आइ एग्रि, बेयाव टिक मार्क लगायबानो जाबाय। बिनि उनाव नैबेयाव नेक्स्ट लिरनाय दं, बे नेक्स्टआव खनसे थुनानै होबानो जाबाय। बेनि उनाव बेफोरबायदि गेवगोन, नोंथांनावबो बेफोरबायदि गेवगोन, नोंसिनावबो नोंसिनि मबाइलावबो। आं दा मबाइलजोंसो बानायदों, बेफोरबायदि गेवगोन। अब्ला नोङो भटार रेजिस्टाराव थुबानो जाबाय। नैबेयाव भटार रेजिस्टार दं, बेयाव नोङो थुनानै होबानो जाबाय खनसे। आंबो थुबाय, नोंबो थुबानो जाबाय। बेनिफ्राय बेफोरबायदि अपसन फैगोन। नोङो बेयाव गाहायाव दङ लास्टनि बे अपसनखौ नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय, खनसे थुनानै होबानो जाबाय। आंबो थुबाय, नोंबो थुबानो जाबाय। बेनि उनाव बेफोरबायदि गेवगोन, बेयाव नोङो थुनांगोन लेट्स स्टार्टआव थुनानै होबानो जाबाय। आंबो थुनोसै, नोंबो थुबानो जाबाय। अब्ला मबाइल स्क्रिनाव बेफोरबायदि गेवगोन, प्लिज इन्टार इउर मबाइल नाम्बार लिरनाय दं, बेयाव नोङो मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय। बिनि उनाव सेन्ड अटिपिआव नोङो खनसे थुबानो जाबाय। बेयाव नोङो बबे मबाइल नाम्बारखौ होदों बेयाव अटिपि नाम्बार थांगोन, सेन्ड थांगोन, SMS थांगोन। नों बे अटिपि नाम्बारखौ बेयाव होबानो जाबाय। बेयाव अपसन फैगोन अटिपि नाम्बारनि, नोङो थुनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय बेफोरबायदि एन्टार पेज गेवगोन, बेयाव मोननै अपसन दं। मोनसेया जाबाय भटारनि इपिक नाम्बारजों नोङो खालामनो हागोन, मोनसेया जाबाय नोङो भटारनि नामजों नोंनि फुल डिटेल्स होनानै नोंथाङा खालामनो हागोन। बेयाव दङ नेक्स्ट दं, आं गोजौजों खालामगोन। आं भटारनि इपिक नाम्बारजों खालामगोन, भटारनि नाम्बार आइडिजों खालामगोन आङो। बेयाव नेक्स्टआव थुबाय आङो, नोंबो थुबानो जाबाय। भटारनि आइडिजों खालामबानो जाबाय। भटारनि आइडि मोनथियाब्ला नोंसोरो नेक्स्ट गाहायाव थुनानै नोंथांमोना नेक्स्टआव थुनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना गासिबो नोंनि नाम साम गासिबो बैसो सैसोफोरखौ होनानै होबानो जाबाय। अब्ला आं गोजौनिखौ थुनोसै, गोजौनिखौ क्लिक खालामसै। नोंथाङाबो भटार खाथियाव दंखायोबा गोजौनिखौनो लानानै खालामबानो जाबाय। बेयाव होखांनाय लोगो लोगोनो नै बेफोरबायदि गेवगोन, बेयाव नोङो भटारनि इपिक नाम्बारखौ थुबानो जाबाय। बिनि उनाव प्रसेसआव थुनानै होबानो जाबाय। आं प्रसेसआव थुनोसै, नोंबो प्रसेसआव थुबानो जाबाय। गोजौआव भटार आइडिनि नाम्बारखौ होबानो जाबाय, इपिक नाम्बारखौ। बिनि उनाव प्रसेसआव थुदो। अब्ला गासिबो भटारनि आइडि गासिबो प्रुफआव मा दङ बेफोरो गासिबो नामफ्रा जाखांफैजोब्बाय। बिनि उनाव नोङो नैबेयाव गाहायाव नुदों नेक्स्ट, बे नेक्स्टआव नोङो खनसे थुनानै होबानो जाबाय। आंबो थुबाय। अब्ला बेयाव गोबां अपसन ओंखारफैबाय। भटारनि गासिबो आइडियाव नाम थानाय, नोंनि डिस्ट्रिक्ट, नोंनि नाम गासिबो ओंखारबाय। बिनिफ्राय नैबेयाव अपसन दङ आधार नाम्बार, बेयाव नोङो नोंनि आधार नाम्बारखौ होबानो जाबाय। बिनिफ्राय नैबेयाव मबाइल नाम्बार होबानो जाबाय। इमेल आइडि दंबा नैबेयाव इमेल आइडिखौ होबानो जाबाय। ओमफ्राय नोंनि प्लेसखौ होबानो जाबाय। बेनि उनाव नैबेयाव डानआव थुनानै होबानो जाबाय। बेफोरबायदि गेवबाय पेजआ। बिनि उनाव नैबे कनफार्म दं, बे कनफार्माव थुबानो जाबाय। आंबो थुबाय, नोंथाङाबो कनफार्माव थुनानै होबानो जाबाय। बेनि उनाव बेफोरबायदि गेवबाय। थेंक इउ, आंनिया बेयाव जाबाय, साक्सेस जाबाय। आंनिया लिंकआ जाबाय, भटार कार्डजों आधार कार्डजों लिंकआ जाबाय। बेयाव दङ इउआर रेफारेन्स आइडि, बेयो आंनि रेफारेन्स आइडि। नोंथांमोनावबो बेफोरबायदि फैदों।
एखे जाजोबा गासिबनाबो रेफारेन्स आइडिया आंना बेलेग नोंसिना बेलेग जागोन। बिनि उनाव आङो बे रेफारेन्स आइडिखौ स्क्रिनशट लाबाय। नोंथांमोनाबो बे रेफारेन्स आइडिखौ स्क्रिनशट मारिना लाबानो जाबाय। नोंथांमोना बे रेफारेन्स आइडिजों नोंथांमोना स्टेटास चेक खालामनो हागोन। नोंथांमोननि भटार आरो आधार कार्डआ लिंक जागोन ना जायाखै बे रेफारेन्स आइडिजों नायनो हागोन। अब्ला बे रेफारेन्स आइडिजों नायनो थाखाय नोंथांमोना मायाव थांनांगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। भटार हेल्पलाइननि फार्स्ट अपसनाव बेक खालामना फैफिनदो। आंबो फैबाय, नोंसोरबो फैबानो जाबाय रेफारेन्स आइडिजों स्टेटास नायनो थाखाय। नोंथांनि आधार कार्ड आरो भटार कार्डआ लिंक जागोन ना जायाखै बेखौ स्टेटास नायनो थाखाय फैफिनबानो जाबाय। आंबो फैबाय। बे गाहाय अपसनाव नाय, बेयाव एक्सप्लर लिरनाय दं, बेयाव नोङो खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला बेफोरबायदि गेवगोन। नोङो बेयाव थुनांगोन स्टेटास अफ एप्लिकेसन। बे स्टेटास अफ एप्लिकेसनाव नोङो थुनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय बेफोरबायदि गेवगोन। बेयाव लिरनाय दङ इन्टार रेफारेन्स आइडि। बेयाव नोंथांनि रेफारेन्स आइडिखौ इयाव होबानो जाबाय। दहाय मोननाया नोंथाङा स्क्रिनशट मारिना लाखादों जानांगौ। बेखौ बेयाव होनानै नोंथाङा ट्रेक स्टेटासाव थुनानै होबानो जाबाय। अब्ला आंबो होबाय, आंबो थुनोसै, नोंथाङाबो थुबानो जाबाय। अब्ला स्क्रिनाव बेफोरबायदि नुजाफैगोन। बेयाव आंनिया गासिबो साक्सेस जाबाय। गासिबो भटार आधार कार्ड लिंकफ्रा जाजोब्बाय। नोंथांनियाबो नैबे भिडिअखौ नायनानै बानायदोंबा जाबाय जानांगौ। आसा खालामो नोंथांनि भटार आधार कार्डआबो लिंक जाबाय। नैबे भिडिअखौ फुल नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय नोंथांमोनखौ। आरो गोदानबा नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय, गोदान आपडेट चेनेलखौ। बिदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थागोन। सानफ्रामबो नोंथाङा एभ्रिडे मोनबाय थानो हागोन। थेंक इउ लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेनोसै।